आङो दिनैहाय नमिनेसन गथायनायनि मेइन खारनानो जाहैबाय रायजो राजाफ्रा लुबैदों बिजनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिजाथि हिसाबै आंखौ निस्सय लुबैदों। बेखायनो आङो दिनैहाय फैनानै नमिनेसन बिलाइ गथायबाय बिजाथि हिसाबै। दा आं रायजो राजाफोरनि मदद मोनगोन, आशीर्बाद मोनगोन, बोर मोनगोन निस्सय आंहा फोथायनाय दङ। आरो बिजेपि दोलोखौ नागारनायनि उद्देश्यआनो बेनो। बिजेपि दोलोआ मोनसे गिदिर दोल, बेखौ आं गाज्रि बुंनो थाङाखै। बिथांमोनहा गोबां नियम निथि लानानै बिथांमोना सालायो आरो गोबां गिदिरथार दलखायनो बेयाव जों बायदि मानसिफ्रा थानानै खामानि मावनायाव बिराद उसुबिदा। जोङो बेखायनो बिजेपि दोलोखौ नागारनानै दा आङो दिनैहाय निर्दलीय हिसाबै बा उदां बिजाथि हिसाबै आं गसंनो नाजादों आरो रायजो राजाफोरनि मददखौ निस्सय मोनगोन। रायजो राजाफ्रा बाहेरानि केन्डिडेट जाहैबाय बिथाङा मा होनो ब्रयलार पार्टि, बिथांखौ एक्सेप्ट खालामगोनखौ आं नुवाखै। बिजनि रायजो राजाफ्रा बहुद सिनसियार, गोख्रों साननाय हनाय दं बिजनि रायजो राजाफ्रा। बिथाङा सासे बाहेरानि बेक्ति, बेखौ जे भट होनानै देरहाहरगोन आं मालाबाबो बिसास खालामनो हायाखै। आरो बिथाङा जेननाया रोखा, 100% बिथाङा जेनगोन। जोंनि जि केलकुलेसन बिथाङा जेननायनि लामायावनो दं। गुरुबदिया हयथ' गोबां माने धोननि बोलोजों बा मानसिनि बोलोजों हयथ' नाजानो हागौ, तथापि बिथाङा मालाबाबो देरहासार जानो हाया। थाखानि गेम गेलेगोन नामा बिथांमोना? हयथ' गेलेनो हागौ। बिथांमोना जाहैबाय माहाजोन मानसि, थाखा फैसा गोनां मानसि, सेस्था खालामनो हागौ मानसिफोरखौ उल्था पुल्था खालामनो थाखाय। खिन्थु अब्लाबो मालाबाबो बिथाङा कनभिन्स खालामनो हानाय नङा। बेयाव जोङो नुदों हयथ' बिथाङा जेनगोनखौ जों। बिथांमोनहा हयथ' बिराद गोनो गोथोआव दं। BPFनि दैदेनगिरि, बेयाव थानाय बिजनिबासिनि माखासे BPFनि दैदेनगिरि जायफोर मावथिफोर, बिथांमोनहा बिराद गोनो गोथोआव दं। बबे लामाजों जों थांनो गोनां जागोन बा बबे लामाजों जों थांगोन, हयथ' बिथांमोननि खोथा जाहैबाय आरोखि। आंनि नुनायाव बिसोर बिराद गोनो गोथोआव दं, दा समस्यायाव दङ। दा बेखौ आं नुहुरबाय थादों आरोखि।